खुलुमबाय गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुम आरो कोअर्डिनेशन कमिटिनि जानानै फैबाय थानाय सानसुमैफोरनि जर'खा सावरायमेल बाथौइज्म आरो फैबाय थानाय सेन्सासखौ लानानै सावरायनो लानाय जादों आरो बेनो गरायस्वर बिष्णु राभा नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों बेहाय जोङो सानसुमैफोरखौ लानानैनो जोङो बाथौइज्म आरो फैबाय थानाय सेन्सासखौ लानानै गुवारै सावरायनो थाखाय लानाय जादों। मानो होनोब्ला बर' माहारि हिसाबै बाथौ धोरोम हिसाबै थांनाय सेन्सासफोरनि जिथु पपुलेसन रिपर्टखौ नायोब्ला जोंनि सांग्रांथि गैयैयावनो हयथ' जोंनि पपुलेसना बेवहाय जोबोद खम सिखारदों। बेनिखायनो जोङो बे बाराव जिहेतु भारत नाङैनो बे सेन्सासआ सोलिगासिनो दं आरो बेनिखायनो बेहाय सांग्रांथि लाबोनांगौनि थाखाय जों दुलाराय बाथौ गौथुम आरो कोअर्डिनेशन कमिटिया बेखौ सानखांबाय थानानै बर' माहारिनि सानसुमैफोरखौ लानानै जोङो खेबसे गुवारै सावरायलायनांगौनि गोनांथि दं होननानै साननाय जादों आरो जों बेवहाय हाबाफारियाव बाहागो लाबोनो थाखाय जोङो गाहायै जोङो कलेजनि प्रिन्सिपाल जोङो इउनिभार्सिटि लेभेलनि जोङो डक्टर पद्मश्री अनिल बर' बिथां पद्मश्री डक्टर मंगल सिं हाज'वारि आरो फारियै बेबायदिनो जनकलाल बसुमतारी दावराव दैख्रेब आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव मन्त्रि MP MLA MCLA थानाय जोङो गासैखौबो राजनितिक बिथिंखौ नोजोर होआलासिनो जोङो धोरोमनि आरो जोंनि बे मोननांगौनि कलमनि बाथौइज्मआव जों पर्टेल डिजिटेल पर्टेलाव कलम मोननांगौनि थाखाय जों गुवारै सावरायनांगौ दं आरो जों खामानि मावनांगौ दं आरो बेखौ बुजिलांनांगौनि गोनांथि दं साननानै सानसुमैफोरखौ लिंनानै सावरायनाया गोनांथार होननानै सानलायनाय जादों आरो बियो फैगौ 12 जुलाइ बेहाय जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो खावलायदों बे हाबाफारियाव जोंनि जिल्ला आफाद बियाब आफाद आरो ओनसोलनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ लानानै एसोसिएट प्रफेसारफोरखौ लानानै माखासे दिनै बेहाय सानसुमैफोरखौ लिंनाय जादों। जिल्ला आफादनिफ्रायबो गोबां सानसुमैफोर बिथांमोना बाहागो लागोनखौ जोङो हांख्रायहरदों। दा बेबायदिनो जोङो बे हाबाफारिया जोंनि बाथौ धोरोमारिल' नङा जोंनि बर' माहारिनि थाखाय मोनसे बे फैबाय थानाय सुबुं सानख'नाय हाबाफारियाव जाफुंसार खालामनो थाखाय जों बयबो सावरायनायनि गोनांथार दं होननानै सानलायनाय लेखा बे हाबाफारिखौ लानाय जादों। गमामायैनो बे हाबाफारिखौ जाफुंनांगौब्ला जों जोंनि गेजेराव सावरायथारनांगौनि गोनांथिया दंबारो। मानो होनब्ला आगोलनि जिथु न'खर लोगोसे सुबुं साननाय हाबाफारियाव गोबां बेबायदिनो गोनो गोथो जानानै थालांदोंमोन। देग्लायबो जोङो गोबाङा बुंनो नागिरदों जे कलम बाथौ रिलिजियास कलमा फैखाबाय होननानै, नाथाय जों रावबो दिनै थख'यै बुंनो हानाय पर्यायाव फैयाखै। बियो जोङो लिरनो हागोनसों जेरैबायदिहाय आदार्स मोनसे कलम दंखायो बेहायसो लिरनो हागोन आरो जोंनि पपुलेसना बिनिख्रुइ गोबांसिन जायोब्लासो जोङो कलम हयथ' जों मोननो हागोन आरो बेखौनो गोबाङा गोनो गोथो जानानै दङ आरो बेफोरखौनो जोंनि गेजेराव रोखा सावरायनांगौनि गोनांथि दङ आरो बाथौ धोरोम थायोब्लासो बर' हारिनि सिनायथिया थागोन आरो जोंनि सानसुमैफोरनि जिखिनि सुबुरुन आरो बेखौ लानानैनो जों दिनै दुलाराय बाथौ गौथुम आरो कोअर्डिनेशन कमिटि जोंनि गावबा गाव गौथुमारि बिथिंनि जिखिनि डिस्ट्रिक्ट कमिटि दङ, सेन्ट्रेल कमिटि दङ आरो आन्चलिक कमिटि दङ, गामियारि बिथिङाव थांनानै खामानि मावहैनांगौनि गोनांथि जानानै फैदों आरो बेखौनो जोङो फैबाय थानाय जिथु सानसुमैफोरनि जर'खा सावरायमेलाव बेखौ गुवार सावरायनायनि गेजेरजों जों रोखा जानो हागोन आरो बेनि उनावनो जोङो गामि गामि ओनसोलाव बिनि एवारनेस लानो थाखाय जों हाबाफारि लागोन। रेसपन्डेन्टखौ जि कुइसन खालामगोन एनुमारेटरा दा बेयो थिग उत्तर होनांगोन आरो फारसेथिं एनुमारेटर गभर्नमेन्टनिफ्राय जायफोर एपइन्टमेन्ट लाना फैगोन एनुमारेटर बिथांमोनखौ मोजाङै सहयोग होनांगोन। मालाबा जोंनि गामि ओनसोलावथ'
बिसोर जि लिरो बेनो जायो इनुमारेटरा जि लिरनो बेनो जायो जुदि बिदि सानो होनबा जोंहा माबा जाहैगोन गोरोन्थि जाहैगोन जोंनि जिखिनि नाजानाय जिखिनि सेस्था खालामनाय बेयो जाहैनाय नङा बे जाहैबाय 26नि बे मोनब्रै स्टेटनि अनगायै अल इन्डिया जुदिअबा टाइमखौ एप्रिल टु सेप्टेम्बर होदों गावबागाव स्टेटनि सुबिदा लानानै बे समायफोरखौ थिग खालामनाय जाहैयो जोंनि आसामाव 17 आगष्टनिफ्राय 15 सेप्टेम्बरनि गेजेराव बे हाउस लिस्टिं एन्ड हाउसिं सेन्सासआ जाहैगोन दा जोङो सेकेन्ड फेजआव जाहैगोन 2027नि एप्रिलनिफ्राय बेबो अक्ट'बर एप्रिलनिफ्राय अक्ट'बरसिम अल इन्डिया दा बेवहाय डाटा एन्ट्रि खालामनांगौआ जाहैगोन जे डेमोग्राफिक बर'नि जनगाथ'नि डेमोग्राफिकखौ होनांगोन आरो ससियेल एन्ड इक'नमिक पार्टिकुलार्स बेवहाय कलम थागोन बेफोरखौ जोङो थिगै फिलआप खालामनो आवगायनांगोन बा जोङो माबाखौ एनुमारेटरखौ जों बुंनांगोन बेजों लोगोसे माइग्रेसन फैगोन माइग्रेसन जे दस्रा इन्टार डिस्ट्रिक्टनिफ्राय खारबोनायबो जानो हागौ जेराव माबादों एनुमारेसन खालामहैदों बेनि माइग्रेसननि डकुमेन्ट्सखौ दिन्थिनो हानांगोन जे माइग्रेसननि जेनेबा माइग्रेसननि सार्टिफिकेट नङाबाबो बेनिफ्राय जे उथिनानै फैदों दा उथिनानै फैनायनि प्रमाणा जोंना माबाया भटार आइडि सिगां हमनानै ला गवालपारायावमोन दा फैबाय ओरै मा होनो बाक्सा बे फैनायनि माबाखौ डकुमेन्ट्सखौ दिन्थिनो हानांगोन माइग्रेट जाबोनायखौ बेजों लोगोसे एजुकेसननि माखासे पार्टिकुलार्सबो होनांगोन एजुकेसननि पार्टिकुलार्स माने न'खरनि जायफोर मेम्बार दङ बिथांमोननि क्वालिफिकेसना माबायदि बेनि जिखिनि डाटा बिदों बे डाटाखौ फिलआप खालामनो नांगोन गासै एनुमारेसनखौ नैबे माबायाव 2027आव जागोन दहाय आं केरेक्टारिस्टिक्सआव बुंनाय जाहैबाय गासै एनुमारेसनानो जोबोद नोजोर होनांगौ बाथ्रा जादों नङाबा जों जेरोखोमनि माबादों आसा खालामदों बे जाहैनाय नङा दा आसामनि गासै सिगांनि अभारअल जुदि जों माखासे सेन्सासखौ नायोबा जेराव असमियाफोरा गावसोरनि आसामखौ असमियानि रायजो होननानै बुङो बेवहाय बिसोर 50%निबो खम जानानै दङ माबाया जनसंख्या बेंगलिया 29 बेनिफ्राय मुस्लिम बेंगलि स्पिकार बिसोरो 21% ओमफ्राय जोंनि बर'फोरनाथ' एसटिफोरना 12.4 बेनिफ्राय बर'फोरनाथ' 4.4 सामथिं दा बेनिखायनो जोङो जे सिगांनि जायफोर जालांनाय सेन्सास बे सेन्सासाव माबानो हायाखै सांग्रां जानो हायाखै आरो सांग्रां जानो हायैखायनो बर'ल' नङा दस्रा ट्राइबेलफोराबो जिखिनि अनजिमा जानांगौ बे अनजिमाया लक्ष्यआव सौफैयाखै दा जों आसा खालामदों फैगौ 12 जुलाइआव बे बिष्णुरापा कमिउनिटि हलाव जिखिनि जोङो बुद्धिजिबिफोरनि गेजेराव बे आयदानि सायाव माबादों जुनिया मोनसे सावरायनाय हांख्रायदों बाथौइजिम आरो फैगौ सेन्सास फैगौ माने अलरेडि जागासिनो दङ 2006 जागासिनो दङ गुबुन स्टेटआव इउनियन टेरिटरि आरो गुबुन स्टेटआव दहाय आं बुंनाय मोनब्रै स्टेटआव दा बाखिया जानो थांगासिनो दङ दा जोङो आसामनिखौ जर होनांगौ जाहैबाय जिहेतु 17 आगष्टनिफ्राय 15 सेप्तेम्बरनि सिगाङाव जागोन दा बेखिनि गेजेराव जोंहा दाबो समय दङ जायगा जायगा जोङो बर'फोरखौ सेन्सासनि सायाव जों मा होनो सांग्रांथि लाबोनो हागोनखौ आसा खालामो